दे आब'आ बुंनोसै दिनैनो बे बाथौ गौथुमाव फैनानै माबायदि मोनदों? जों गुबुननिफ्राय फैदों जों दा बाथौ सोलिनाय मथे सोलिनायफोरखौ मोजां मोनदों आरो मिथिंनि सोलिनाय जोंनि माइनावफोरनि बिबानगिरिफोरनि सामलायलांनायाबो मोजाङानो जादों आरो बेजों लोगोसे दा जानाय लोंनाय थानाय जानायखौबो जों बिराद सुबिदा मोनदों माने बेबायदि बेलेगाव बेखिनि सुबिदाया जानाय जाया जायगाफोरनि साफाखौ मोजां मोनो जोङो बाहायनायफोरखौ मोजां मोनो बेनो दिनै आब'आ बिनिमोन आङो गफुरनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि नोंसोरो बेसेबांसो फैदों ओरैनो? दा 16 जन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जों बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि डिस्ट्रिक्टनि दं जों सदस्यआव माने दे थेंक इउ गोबां सुबुंनि बा बिबानगिरिनि आंखालनि जाहोनाव दिनै माने माइनावफोरनि गेजेरावबो बावजेनगिरि हिसाबै जोङो बावजेनग्रा नांगौ जानायाव जों बेखौ मोननो हानायनि जोङो मोनसे थांखि लादों आरोबाव जोङो बे थांखिनि गेजेरजोंनो जोंनि दुलाराय माइनाव आफादनि गेजेराव आर'जनि गेजेरजों जोङो उन्दुनानै थानाय बा गोदोहाबनानै थानाय जायफ्रा धोरोमनि बाथ्रा सावरायनो खाबु मोनाखै बेफोर जायगाफ्राव जेरै बिजनि जिल्लायाव जोङो लादों बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै जोङो बे सावरायमेलखौ लाहैगोन आरो बे सावरायमेलनि गेजेरजोंनो जों फोजानो नाजागोन आरो बेखौ जाहाथे बाहायनो हायो जेब्ला बिथांमोना जोङो गनायथि होगोन जों होनब्ला मावफुंनो हागोन बेनि उनाव जोङो मोननैसो थांखि लाबावदों जोंनि माइनावफोरनि गेजेराव माखासे गुबुन धोरोमारि आसार खान्थि हाबफानानै दङ बेफोरखौ जोङो फोसाबनायनि लामायाव जोङो माइनाव आफादा गाहाय आफादनो माखासे थांखि दैथायहरदों आङो बे थांखिखौ बुंनो लुबैयाखै थेवबो जोङो माखासे थांखि लानो हादों जेराव माने जोंनि माइनावफ्रा खामानि मावनो सहस जायो गोरलै जायो बैफोर थांखिफोरखौ जोङो लानो हादों दा जोंनि गेजेराव गोबां खोमसि फोथायनाय जायो आरो बांसिनै आइजोफोरनि सायाव जायो बिनि सायाव मेडाममोनहा माइनाव आफादनि गेजेरजों माबाफोर थांखि लादों नामा? जोंनि थांखियाथ' बेनो बे माइनाव आफादनि गेजेरजों जोंनि समाजाव माखासे गेना गोरोन्थि बा जेराव परिबेसा माने गोजोन नङा बेले बेजे बेफोरखौ जोङो बोस्रांनो थाखायनो माखासे थांखिखौ लानो हादों दा बे थांखि बेखौ होनो दान बावनाय जाय जेरै गोसो सोरनिबा सोर बेसेबां हरो सोरबा 100 200 10 थाखा बेखौनो होनो दान बावनाय नै बेनिखौ दान कालेक्सन खालामनाय आरो बियो बेयो दान कालेक्सन दान कालेक्सन खालामनाय बोसोर होगोन सावरायगोन बिथांमोन जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि माइनाव आफादनि बोसोनगिरि